जोंहा मैदुपुर पाकड़ीगुरी लोगोसे बदलपुर आरो लोसों गामि बे दाब्रै गामिया जोंनि थांफै लामायाव जोबोद खस्थ' जादों। लोगोसेबाव बेवहाय जोङो सप्तायावहाय बाजार शुक्रबार मोनसे बाजार जायो बेवहाय थांफै खालामनो जोबोद खस्थ' मुवा बेसाद नारना लांनो साइकेलफ्रावबो जोबोद खस्थ' जायो बाइक बारनो थाखाय गोबां खस्थ' जादों आरो खाथियावनो जोंहा बर' गुदि फरायसालि दङ उन्दै उन्दै गथ'फोर थांफै खालामनो टाइम बायदि थांनो हाया बिराद खस्थ' हाब्रुआनो आदैसे गाहाम हाबनाय जाबाय बेवहाय दा बे लामाखौ जोङो एसे थांफै मोजां जानायनि थाखाय दिनै सानैसो सुबुं जों लोगो नांनानै बस्थाखौ जिअ बस्था बेवहाय जाबनानै लादों दा बेवहाय एसेब्लाबो जों निस्सय मोजां समाव टाइम बायदि जों बारग'लांनो हासिगोन होननानै जों साननैसोखौ आसा खालामबाय आरो लोगोसेबाव दा दैज्लां बोथोरा दासो गेजेर नांदों फैबाय थानाय समफोराव आरोबाव माबा मोनसे सुबिदाफोर सरकारनिफ्राय मोनोब्ला बेवहाय कालभारफोर बहायोब्ला मोजां जागोन आं बेखौबो पन्सायत लेभेलनिफ्राय बेवहाय जों लिडारफोरखौ खावलायो बिथांमोना एसे नोजोर होनानै नैबे लामाखौ जेन कालभार गंसे बहायना होयोब्ला जोंनि हान्था मेलाया जोबोद मोजां जागोन आं बेखौ खावलायबाय।